आयै आयैलै हाबाब हामा बिमाखौ गाबज्रिखावलायखोसै आयै आङो माबा दसे बायहेरायाव ओंखारलांनोलै ओमफ्राय फैनायाव दा मोनाबोथारगोन नोङो जेनेबा आंनि राव खोनायाबा ना दरखौ खेवलाबायना दे मोनायाव बायसान्स सोरबा दर बुबायबायबाबो जायखिया आंनि गारां खोनाबासो नोङो दरखौ खेव आरो फन हरनायखौथ' एखनबा मोनथियाना नोङो मोजां खोनासंग्रो आंनि गारांखौ खोनाथारबासो खेवखालै जानला मानला खेवलाबायना हारसिं हालानो दे हाय हाबा जागोन ओमफ्राय मोना गुना बहायथो नोंलाय हर थौबायलायनाय बहा थांनो ओंखारदो दंलै आयै खामानि एसे आं उनाव खोन्थानोसै लोगोजों थांनोसै दसे आङो आबा ओमफ्राय आंना माबा दखानावबो माला लायनांसिगौमोनहाय एकदमबारे जोबजोब्बायमोन खावसे नै दावदै जोब्बाय माबा दालियाबो जोब्बाय सिनि बायदिसिना थावबो लायबावनांगौसो बेखौलाय नोंसाला थानायाव माखौ टेनसन लादों आं लायना होफैगोन ना दे गाबोन लायना होफैबानो जाबाय बेलाय दाथ' दखानावबो थांथ'खानाङाना ओमफ्राय खोन्थाखाबाय आङो नोङो टेनसन लानाङा आङो लेट जाबोगोन आरो ओमफ्राय दिनैलाय अखाफोरनो फन हरदोंना हराखै आबा आयौ लाबोहाय नों रायलायोबा आंनोबो फन हरबाय बायबा रायलायनो आंबो अखाफोरनो आयैना नोंबो आयैना नोंबो बेलाय हरनो नांगौ हर आबा हरबायानो थादे सम सम बिदि हरालासे दाथाथार जेन'बा मा आयै आं बेनाव हरबाय थाबा गाज्रि मोनबालाय बियो मा एसे फन हरो होननानै नोंबो जेना आं बिदि हरबाय थानो हायो मानो गाज्रि मोनबाय बायनोसै गाज्रि मोना रायलाय आबा खथ' मोजां गथ'आ माहि गुरै इसेबां आंखौ बिमा बायदि माबा माथो होयै होयै रायलायो सोमोन्दो लायै इसे मोजां गथ' गुबुन बायदिथ' फाल्थु नंखाथारा बुजिनोबो गोरोङानोलाय जागोन दे ओमफ्राय नोंबोथ' हरनो हायोना नोंनावबोथ' फन नाम्बारखौ सेभ खालामखादों आङो नोंजों रायलायसिनबा मोजां आरो जेनेबा नोंजों रायलायना आंजों दसे ओरैनो रायलायबाय माब्लाबा अब्लाबो नोंहा लोगो नालाय खबर लानांगौ आरो जागोन दे लाखायो माथो आंलाय सम सम आरो बिमाखौ एसेबां सानदोंबा हारसिं थाजानो गिनाय मोनोबा माब्लाबा नोंबो गैया जायोबा लोगो सासे लाबोना होफैदो आरो आंनोबो जालायबाय थांसै आङो नों हाजार बुं बिहामजो सासे नांखाथारसिगौ आंनोबो नों बे बिहामजोनि खोथा बुंहांबानो खारलाङोना बिथा र'हाय आंथ' बे अखाफोरखौनो लाबोखाथारसिगोनसो दाख्लैबो हाखु दाखुबो जाबाय सानसेनिलाय बहा रायलायजोबनो हानो दिनै एबार ओंखाम गोरलैयाव फैबोला मोजां एकदम गोसो खुसि बायदि रायलायनोसै आङो फैखागोन बियो आंबोथ' आंनि फिसालाखौ संसार जानायखौ नायनो लुगैयोना आबा सम थानायावनो माब्ला मा जायो बुंस'नो हायाना जोंनि खालि न'आ गोगोम जानायनि बिहामजो फिसाला देनां फिसौ फिथाइ जाम्बा गथ'आल' राजि जाथारथोंसै नै आइ थुनथुलि हामा बेफोरबायदि साननो मिथिगौ ना जेबो नङा बेफोरो जोंनो दङ हा बेलाय बासि बे फात्ता होयै मानसिखौ सानना लाब गैया दुखु जानानै औलै आबै हामानोथो बेफोरबायदि साननांगौ हाय आफा आंथ' एकदम थाल्ला दुखुआनो बोरैबा बिखाख्लाब मोनलायथारबायमोनहाय एसे बुजायलांनाय आब' नों बेफोरबायदि दासानथारलै नै आबै नोङो नोमाखौ सान हनै फंबाय सासे दं बेखौ सान दा नोङो बिदि लोरबां जानानै बोरै जानो गोसोखौ दाद गोरा खालाम आबै सना नोंनि सान आब'खौ लावथिजोंसो एकदम होगौमोनलां हामानो बेफोरबायदि खालाम साननांगौ बेलाय आंनि आबै सनाखौ फैथारथोंलै बे आबै थिग मोनगोन बे आंजोंबो ने आबौ आरे आं बेफोरबायदि सानाखैलै आयै आङो माने नोंसोर जेरै सानदों आं बिदि खालामनो माब्लाबाबो सानाबो सानखायाबो खालामनोबो आं बेफोरबायदि खालामा एसेबां आं दुरबल नङाना गावनो उनाव फस्थायगोनलै बियो माथो सानथारदों बेलाय गावखौनो गाव मा सानथारदों नोंसोरबो नायै जाम्बि जाम्थि आंनावबो साननो हानाय गोहो दंना नोंसोरबो मानो बिदि उल्था फाल्था सानो आं एसेबां बिब्दि नङालै थुनथुलिसो आं थुनथुलि नंनायाथ' नंगौहाय थेवबो बिमाना आङो बिखाख्लाब मोनो गिनाय मोनो दा आरो थासारियानो बेफोरबायदि गाज्रि जाना दङबा बेफोरबायदि उल्थां फाल्थांखौथ' लाबोनो नाङा गोसोआव देहाय जोंहाबो एकदम बोरैबा नाङो गोजांस्रिउ मोनजोबनायानो दाबो खारासै नै आइ आं एकदम गिखाथारबायमोनसो बे जावैसोनि खोथाखौ सानबाय थानाङा आइ बिदि दुखु लाबाय थानाङा गोसोआव देलै दे जागोन दे आयै रायहरगोनसोलां आंबो एबार गुमैया फन हरबा माब्लाबा साला माथो माखौबा बावनो सानबाबो बावनोनो हायालै ओरैनो बेखारखौसो गोसोआव थालाबायसै बे सानखौ बावनो सानबाबो मानो बावनो हादियासै आंलाय बेखायनोथ' होनमारो
जामारो खोमा दे हाबा जानाय होननाया मोजाङै सानै हयैसो जामारनांगौ नङाबा आं बायदिनो जामारनाङो सानस्लाबनो हायैयाव आंबो हाबा जाफ्लांगारबाय दा आरो बेफोरखौ गोसोखांबाय थानानैलाय माथो मोननो हो आरोबा आंथ' साइनखौ खालामखाबायानो बेफोरखौलाय आरो मा सानबाय थानो दे जाय मानसिया नोंनि इज्जतखौनो खालामा हो बेखौ आं सैमा बायदि खारफाबाय थानोसै आरो सैमायाबो बाफादार जाबावो दे नङा बे खायसेनि गोसोआनोथ' मारै सोलायमारो दे आयु सान गोदोनिखौ गोसोखांबा एकदम बोरैबा गोजांस्रिउ मोनलायलायो माथो हो नों जे बेफोरबायदि सोलायगोन आं सानथाराखैमोन माथा मारिया मारिया नङो माथाखौनो मारिफ्लांबाय थायो बे मोनसेयावनो बे मोनसे टपिकआ आंनाव मानो जोबनो रोंला नै मालाय निउ इयारनि बेसेबा मोजां मोजां रंजानाय फुर्तिनि समा फैलायलायसै नाथाय आंनि जिउआव माबायदि जालांखो आरोना गासैबो कालारानो जिउनि कालारफोरानो गोमालांनोसो हमगासिनो लासै लासै आइ आफायालाय गाज्रि नङामोन बाखि फेमिलिफोरा एसेबांबो बिदि गाज्रि नङा बिसोरबो आंखौ फोथायबावदोंसो नाथाय नोंल' सान बेबायदि जानानै थाबायलै जाम्बाबा गस्ला सुइटार बायनांगौखौ सिन्थायनो बावगोमालाय लांजोब्बाय आंहासो जिउनि टेनसनानो जोबनो रोंलाबा आरो आइनावनो थागोन दे माथो जानो खायो नों गैयाबा आंनि जिउखौ नोङो बेखार सानना लादों नामा सान माबा मोनसे बेलेग रास्ता नागिरलायगोन नैबे थुनथुलिया बे आइमोनाबो ना आंखौ जे मा एसेबां लोरबां नंदों नामा थुनथुलिखौ आं आरो सुइसाइड खालामनो दहायबो आइमोना मा सानखो आंखौ आं बेफोरबायदि एसेबां लोरबां जानो हायालै बाजै थुनथुलि हो नै माथो मिहिरसोलाय बा बाजै बा मा सानखो बेफोरखौ हो हारसिं ओमफ्राय माबा सानबाय दङ ना दा सानखौ मा खोनानो मोन्दों बेफोरखौ बाजै मा नुगासिनो आङो मा नुनो मिहिर मा खोनानो जेखौ खोनादों बेनो सैथो औ नोंदाजों आं गोजान जानो सानबाय आरोबा सरि जुदि नों बेहाय साननि सोमोन्दै रायलायनो फैदों आं जेबो रायलायनो गोसो गैया मानो बाजै देनाय मा जाखो नोंसोरो मा जाखो नोंदाया फाग्ला जाबाय बोरबाय बियो नोंदानाव सोङा मानो नोङो आदानाव सोंनोल' मा आदाखौ बुजायबायानो दङ आंल' नङा गासिबो फेमिलियानो बुजिनो नागिराबा बेबो ओमफ्राय दा आरो नोंबो बिदिसो माबा लाबावबाय बाजै अब्ला मा मेहे आं बिनि बेबायदि अयथासार खालामनायखौ सहायनानै थाबाय थानांगौ हो अके ना जुदि बे एसेबा आंखौ बिदि खालामथारबायबा बेखौ उदांखौनो खालामसै आं आजाद खालामनोसै मोनसे रिलेसना ना मेहेर सानैजों खुसियानो गैयाबा बहानिफ्रायथ' बोरै खुसि फैगोन दिनै आंथ' माबा बेजों मिलायनानै बेखौ एसेबां बुजायबाय मोजाङै गाज्रियै रागायै गुरैयै अननायजों नाथाय बुजिनोनो थाङाबा अब्ला मा आं आंनि जिउ लानानैसो बुंबावनांगोन नामा हो जे आं बेफोरबायदि नङामोन नों आंखौ फोथायदो आंनि जिउ जोबनानै थांबासो मा बियो फोथायगौमोन थुनथुलिया मा सानदों बिलाय गावखौनो गाव आंनि फिसालाखौसो बेफोरबायदि खालामनानै आयै फिसा आंनि फिसायासो दा गोसोआवनो फैनो हादियासै ओमफ्रायथ' बा सानखौ माबायदि थाथागिरि दुगिगिनो डिभर्स होनोनो ओमफ्राय मा गावनि फिसालाखौ साना अननो हमबाय आं मार मोजां मोनखादों दे जे नों बे थुनथुलिखौ बेफोरबायदि खालामनायखौ नोङो आंनि फिसालाखौ अननो हमबाय सान मोनथिखागौमोन माब्लाबा नङा माब्लाबा बे थुनथुलिया गावनि आसलि रंखौ देखायखागोन होननानै दा जानांगौ नों मिथि मोनबाय बुजि मोनबाय दाथ' नोंखौनो आसासै सान नों आंनि फिसालाखौ जोंनि फिसालाखौ मोजां लाखिगोन होननानै आंथ' बेफोरबायदि खैफोदावबा आंनि फिसालाजों दसेखौनो मोजां थानो मोना बेसेबांबा रिकुवेस्ट खालामनानैसो आं दाबो खननैसोल' थांनो मोनदों हादि जाबावगोन बे जेल खानायाव फैनानै आं जारला मोनथारबाय आयै आंनि फिसा अनथाव नों माबोरै थुनथुलिनि बिदि गाज्रि आखायाव फैफ्लांखो मा खालामनो सानदोंमोन बेलाय आंनि फिसालाखौ फारसेथिं गोजां बोथोर आरो फारसेथिं आंनि फिसालाया बेफोरबायदि खैफोदाव बिनिफ्राय थांनोबो मोनला दाबो आइखौबो आलदायावसो दोनबावबाय आंनिफ्राय थोद आंजोंनो दोनखाबा मा जायोमोन दाख्लैनिफ्राय दङमोन खमसे खम आं रायलायनोथ' मोनोमोन आइजों गावनि बिमाजों दंमोन मामाजों नाथाय बिसोरबो आरो माखौथि मेगन सायो दस्रायावसो दोनबावबाय दस्रा रुमाव नाथ' कम्बलखौनो मोजां मोनो ना मायो ना जानायानो थिग रुटियाबो गेसाव गोफोन एकदमबारे थावाफ्रामानो आयु माबायदि बोरैबा उन्दुखादों गरदलायबावसो गरदनायखौ खोनासंनो हाया आं बिनिखौ आनायाबो थैफ्रामलायखायो लाबोबा फुक्खोर गैखि रुटि गोरा दालि गेसावखौनो बोरै सायो बियो बोरैबा फुक्खोरखा रायखुसि बायदि आंखौसो रायखुसि
नोंनो फैदों नोंनि नामफानि 5 स्टार हटेल साननानै लादों नामा नोङो बे जेराव जेखौ होयो बेखौनो जाया बाराव सानांना थानांगौ नोंहासो बेफोरखौ जानो हाग्रा हुदा दंखायो खोमा जेलाव फैबाय थाग्रा दा लाजि गैया गैया आंखौसो बिदि होननो फैदों लाब गैया जाम्बिसियान बेहाय नोङो जेखौ फिलु गैया थांनोलाय मोनखायाखै मोना जल्दि आं बेनिफ्राय थांफिनसिगोनसो न'आव नोंलाय मा फात्ता आंनि केसा जोबनो बावला मासि लेबेलहाय गावखौनो जों महारानिसो बिसोरजों नांबाय थायाहां आंबा गोजांनानै मा मोनदों टेनसनखा ओरैनोबा माथाया आं नोंसोर बायदिजों रायलायालै आंखौलाय मालाय जानाय मानाय बेफोरखौलाय मानो बखिनांगौ नोंहालाय लेबेल मारिदोंहाय आंनि सिगाङाव हाला गोबावगोन दुगैनोबो मोना जानोबो मोजां मोनला आङो अयथासार मोनथारबाय आं थाम्फै थालानो माबा माबि नै लैथा गैथारैलै बेलाय आंनालाय साजाया माला जोबगोनहाय आंबो थांनो लुगैनायालाय लुगैदोंमोन नाथाय आंनि केसाबो फैसानि लबावनो बेफोरबायदि जानांबाय आं दिनै सानदोंमोन बे माबा किडनेपनि प्लेनिंखौ मोजां खालामनानै फैसाखौ मोनसिगोन बायदि नै दाना हमजाबायसो आंनिफ्राय जाय दायनिगिरि बेथ' माबाबावासैसो आंहासो बांसिन हमजाबाय नाथुर दाना मा जाबावगोन नोंहालाय मामाजों थानो मोनबा एसे मोजां मोनगौमोनलां एक्सट्रा रुमावसो दोनहैबावबाय इसोर खोनासंदो निउ इयार सफैनोसै बोसोरानो जोबनोसै आंनि साजाया माला जोबबावनांगौ नङा बे मामाया केस गेलेनायाबो बोरै जाखो माथो दाबो गनोनो रोंला आङो थुनथुलियासो खुलियाम बेरायगासिनो जाला आं थानो हाथारला एकदम हां थोनो थोनो मोनजोब्बाय आं बेसेबा गोबावनिफ्रायनो थाबायलै आं थानो हाथारला ओंखारनो मोनो ना मानो मोनो फन सालायबाय थाग्रा फनबो सालायनो मोना बेसेबा गोबाव जाबाय आं हमजानायबो नङामोन बेफोरबायदि बे आबायानो बाबा नों मानो बिदि बुंनाय दा नङाबा आं नोंनि खाथियावनो थागौमोन दिनै नोंनि बुंनायाव आं बिदि साजा मोनबाय लोगोसेथ' आरो नोंनि बेबायदि समावबो आं नोंजों थाफानो मोनासैलै सना बुंनो साना मानो मेहेर बेजे आंखौ माबायदि खालामगासिनो मिथिगौलै बाजै थेवबो आं गाज्रि मोनबायलै थोद नोंसिनि बेबायदि दसेनो मोजां दसेनो गाज्रि दसेनो बिदि जानो मारै बिदि सोलायलोबजोबलाबायखो बाजै माने आं सानबाबो सानस'नो हायासैलै जाब्रबथाय होनबा माखौथो बुङो सोर मिन्थिगोन जे दिनै मा जागोन गाबोन मा जागोन फिउचाराव मा जाहैगोन सोरथो मा मिन्थिनो दा नै आंनि जिउखौनो नायनानै लादो माबायदि जाबाय दङ आंबो बेफोरबायदि जबरदस्ति आरो एसेबां गावखौनो गाव डाउनाव दोननानै थानो हायालै आङो मेहेर दिनै बिनि मोनसे बेफोरबायदि खालामनायनि थाखाय बायदिसिना बुंनायनि थाखाय आं अराय जिउनि थाखाय जेरावबो थानांनो हानायमोन मा जागौमोन अब्लानिया दा नुबायानो दं नोंसोरो माबायदि केसआवनो थाबथानानै दंगासिनो आङो दाबो क्लियार जानो हायाखै बेथ' बे बाजै आदायानो माने एसे गोरोन्थि जाबायना फाल्थु जाद्रायबायलै आदाया औ नंगौ बाजै गोरोन्थिल' नङा येस एसेल' नङा बुजायैनो गोरोन्थि जाबाय बेजों आंनि जिउखौनो माबा नरकआव थानाय बायदिसो मोनबाय दङ आङो दायो ओरैबो जाया ओरैबो हाखर ओरैबो सु ओरैबो जेथिंबो माने मा बुंबावनो आरोना होद बाजै मिलायनानै थाफिननो नाजालाय थ'नायथ' नों आंजों थ'नाय माबायदि बे माबोरै मानिया थ' नों आंजों न'आव थांबोला एसे मानसिया मोजां जाफिनगोन आं थैज' हमफिनगोन बियो नों साब्बाय आंनो बिनि थैज' हमनाय बिनि मोजां जानाय मानसियानो बुजिनाय होननायानो गैखाला बेनाव 1%बो आरो नों जेनेबा आं न'आव थांनानैबो मा जागोन देनाय मेहेर मा बिनि बेफोरबायदि खालामनायखौ आं सहायबाय थानांगौ नङा माने अब्लाबो जायनि रिलेसनाव बेफोरबायदि प्रब्लेम जायोना बिसि फिसायनि गेजेराव मोनसे प्रब्लेम फिसायानो जुदि बुजिलायनो नाजायाबा बेफोरबायदिनो एसेनिफ्राय गिदिरनिफ्राय बेसेबांबा गिदिर जालाङो गुलाय गुजाय जालांजोबो जेथोनांजोबो मेहेर सोरनियाबा जेथोआ लासै लासै बायलाङो सोरनाबा बांसिननिफ्राय बांसिनसो जेथोनांब्रियो आरो दा साना जुदि बुजिनाय मोनबा लासै लासै जोंनि गेजेरावबो थिग जागौमोन नाथाय गैया बाद होदो दे आरोना मेहेर माथोबाव बेफोरो बैसिनि थाखायनो जाजोब्बायलै बाजै बिसोरथ' नोंसिनि जिउआव मानो थानांगौ दे मानो फैदेरनांगौ बै सानखालिबो आं गथ'खौ बिदि एथ' बुथारद्रायनो होननानै थाङाखैमोनलै मिथिगौना मेहेर सोर मिथिगौमोन देनाय बेफोरबायदि जागोन होननानै आंथ' बे गथ'खौ सरिसो बुंनो थांदोंमोन दा आरो बिमाखौ सापर्ट होआलासे जोंखौसो सापर्ट खालामदों जेराव गोसोआ बोरैबा उनखांनाय फैदोंमोन आङो नै मायबा उल्थासो जाना होबाय गथ'नाव सोंबाबो ना बुंगोन बे गथ'आ आंखौ बुंनो हानाय नङा जे आं बेखौ रायनो थांदोंमोन बिदि बायदिसिना खालामनो थांदोंमोन होननानै गथ'आनोथ' सिरियास जानानै थाबायना बेनोथ' आरो बाजै दाख्लै खनसे हुस फैदोंमोननो बाट आरो अभार माने सोरबा सुग्लिनानै गालांथारबायबा गथ'खौ खमाना मा बिदियावसो थांना दं नामानोलै गथ'आ
बेफोरखौथ' आं मिथिलायलाङालै आं डाक्टारबो नङा माबो नङा थेवब्लाबो गथ'आ माला हुस फैयो फैथों अब्लाबो बे सारा थिक खालामाखै गावनो उनाव फसफायगोन बेखौलाय मा आंलाय आरो मा बुंबावनो ना मालाय बुजियैखौलाय नों आंखौ लांफैनानैबो लाब गैया एखौ आं मानोबा थांखिया मोनगोन आङो दिनै बुजियै मानसिखौ अहंखारि मानसिखौ बुजायनानै ओंखाम गोरलैयाव एसे मोजां खालामनो सानबाय बिदि गाज्रिसो जाना होबायलै बाजै गाज्रिनिफ्राय गाज्रिसिननो नोंनि नोंदानिनो गासिबो खालामजोबनाय बेफोरो ओमफ्राय आइया माबोरै दं मेहेर हो आइया नोंखौनो रायखांबाय थायोलै बाजै माने गोसोआव बिराद दुखु नांबायना गावहाबोथ' आरो मा बुंबावनो औलै मेहेर आइखौ बुंबानो जाबाय मोजाङै गावखौनो गाव केयार लाखि होननानै दा आंथ' गोसो जायो आइमोनखौ नायनो बाट नुवाखै नोंनि साना माबायदि खालामो बेनोथ' जाहैबाय घटनाया देलै बाजै आंथ' मा बुंबावनो गुबुननि रिलेसनाव आं एसेबां हाबद्रायनानै बुंनोबो आंहा नोंसिनि मेटाराव बुंद्रायनो गोहोथ' गैया एसेबां मानि थेवबो साइडआव एसे एनैखौ बुंनो हानायखिनिखौ बुंबाय आङो नोंसोरसो मिथिलायगौ नोंसिनि जिउआव दा मा प्रब्लेम जागासिनो आंबो बुजिगौ एसे एनैया थेवबो माथो खालामबावनो ना बाजै नोंसोर मा सानो नोंसिनि गोसोसै आंथ' साइनबो खालामखाबाय दा साननि बारि माला साइन खालामो खालामथोंसै बियो